हाय हेल' खुलुमबाय लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। गाइस, दिनै भिडिअआ जागोन दाख्लै जिथुनाखि मोनसे जाथाय जानाय आं भिडिअ आपल'ड होदोंमोन, नङा होमबा? बेनि सायाव जागोन आरोना लोगोफोर। बोरैहाय जानाय, माबोरै जानाय जाथाया, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखै, गाहायाव थांनानै नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। मिरि गथ' एबा मिसिं गथ'फ्रा जोंनि साइकेलखौ पाम्पसार बानायदों आरोना लोगोफोर। बोरैहाय पाम्पसार जानाय, माबायदि जाथाया जानाय, आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों आरोना लोगोफोर, एबा फोरमायनो सानदों। दाख्लैनि भिडिअआ एक्सुवेलि जास्ट आं नोंथांमोननो देखायदोंमोनल' आरोना, प्रुफखौल' देखायदोंमोन आं नोंथांमोननो। साइकेलाव गाजोल गोजा, एखेबारे गाजोल फिसा फिसा गोजा आरोना। बेयो बोरैहाय हाबनाय, नोंथांमोननो फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो बुजिनो हागोन आरोना लोगोफोर। दानिया जागायनोसै आरोना। जिथुनाखि आङो आलुबारियाव थांदोंमोन आरोना, माखासे हाजिरा गथ'फोर लानानै आलु गायनो थाखाय। आङो हाजिरा साब्रै साबा लाना थांदोंमोन आङो, साबा गथ' हाजिरा आरोना। बिसोरखौ हाजिरा मावनो होननानै लिंना लाना थांदोंमोन। ओमफ्राय जोङो हाजिराखौ मावहैखांबाय। ओमफ्राय गायखांनानै जेब्ला जों फैनो टाइम जायो, अब्ला जों लामायाव फैबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। बे फैबाय थानायावनो मिरि गथ'फोर एबा मिसिं गथ'फोरा मा खालामदों, लामायाव बिदि गाजोल फिसा फिसाखौ थुयै थुयै दोनदों आरोना लोगोफोर। जोंथ' मिथिया गाजोल थुदों नामा। ओमफ्राय गिदिरबो थुदों बिसोरो, गिदिरा गंसे साइकेलावल' हाबदों आरोना। जेब्ला जों फैयो, फैबाय थानाय समावनो सासेया एक्सुवेलि सासे सिंगोल सालायनाया गोसा साइकेलखौ सालायबोदोंमोन आरोना। बे गोसा सालायनायावनो खाथाक होननानै एक्सुवेलि पाम्पसार जाखादों आरोना, बेरखादों। एक्सुवेलि बे बेरनाय लोगो लोगोनो जों नायदों आरोना लोगोफोर, माबोरै बिदि साइकेला बेरनो मोनखो होननानै नायदों। नायनायाव जेबो मोनाखैमोन। ओमफ्राय ससे नारनानै बियो फाम गैयाबाबो, पाम्पसारबाबो, बेरनायबाबो सालायदोंमोन आरोना। सिंगोल नालाय सालायबायमोन। लामाया एक्सुवेलि गोजान नालाय सालायनोसै होननानै सालायदोंमोन। बे सालायनायाव आरो साइकेला खाथाक खाथाक होनबायना, बेयो माने खनसे ओंखारनानै नायबावबाय। ओमफ्राय टायारखौ फिदिं फिदिं नायबा गाजोलानो गिदिर हाबना दं आरोना लोगोफोर। गाजोल गिदिरखौ मोनबाय। ओमफ्राय आरो उनावहाय आरो सानै दाब्लिं गाखोनाय साब्रै, सानै सानै साब्रै आरोना, बिसोरबो बे सालायनाय लामाजोंनो सालायदों आरोना लोगोफोर। बे दाब्लिं गाखोनाय उननि साब्रैयाबो। ओमफ्राय इसोर सानैनाबो एक्सुवेलि गाजोल फिसा फिसाफ्रा हाबना थांदों आरोना लोगोफोर। इसोरनिखौ गोजानावसो नुहैदो। ओमफ्राय आं एक्सुवेलि साइडआव सालायदोंमोन, आंना जेबो जायाखै। ओमफ्राय जेबो नङा दे होननानै जोङो फैनो नागिरबाय आरोना बे जायगानिफ्राय, बे पाम्पसार जानायनिफ्राय। गासैबो सालायबाय, साब्रैयाथ' थांबाय सिगाङाव। ओमफ्राय आङो बेखौ थिखोनानै साइकेलखौ आंनो हमनानै सालायनोसै होननानै बेखौ आंनियाव थिखोबाय। ओमफ्राय थिखोनाय जेब्ला थिखोयो, अब्ला मिरि गथ'फ्रा मा खालामदो, इसोरो न'आव हाबना दंमोन आरोना। हाबना दंमोन नालाय, ओमफ्राय जोंखौ फैनाय नुनानै इसोर मिनिबाय आरोना। मिनिनानै जोंजों ससे खारफाबाय। जोंनि साइकेल सालायनाय सालायनाय ससे खारफादों आरोना बिसोरो। जाय जिथुनाखि गाजोल दोग्रा, बिसोरो जोंजों ससे ससे खारफादों। ओमफ्राय बिसोर मिनिनायाव आन्दाज मोनबाय, अ इसोरनो माबा मोनसे खालामदों खोमा होननानै। ओमफ्राय आरो ससे खारफानानै बिसोर आख' थांनानै नायहैफिनदों आरोना गावसोर गाजोल दोननाय जायगायाव। बिसोरो जिथुनाखि गाजोल फिसा फिसा दोनोमोन, एबा गाजोल गिदिरानो जा फिसायानो जा इसोर दोनोमोन, बे जायगायाव बिसोरो थांनानै नायहैफिनदों आरोना। अब्ला सानबाय, अ गथ'फ्रानो बिसोर गाजोलखौ दोमारदोंमोन होननानै सानबाय आरोना। जोङो जेबो नङा दे होननानै जोङो अब्लाबो फैबायमोन आरोना लोगोफोर। साइकेल दाब्लिं गाखोनानैबाबो जों फैबायमोन। आङो साइकेलखौ हमनानै सालायदोंबो आरो बे सासेखौबो थिखोबाय आरोना। ओमफ्राय जोङो थांबायमोन ससे गोजान मोनहैनायनि उनाव। ओमफ्राय आख' सासेना दाब्लिं गाखोनाय सासेना फामा थांना होबाय आरोना, फिस थांना होलायबाय। फिस थांनायनि उनाव नायलायबाय बेबो मा जाखो होननानै नायलायबाय। ओमफ्राय नायबा आरो बिनि टायारावबो माने माबा गोजा, गाजोल गोजा आरोना बिनि टायारावबो। ओमफ्राय आख' बिनि थांखांनाय लोगो लोगो आरो जिथुनाखि सानै दाब्लिं गाखोनाय दं, नङा होमबा, बिसिनाबो फामा फिस थांना होलायबाय आरोना। बिसिनिखौ नायबा बिसिनाबो माने एखेबारे माबाया टायाराव माने गाजोल फिसा फिसा हाबजोबनाय गोजा आरोना, बिराद बुरजा बुरजा हाबनाय टायाराव, गंसे गंनैल' नङा, गंनै गंथाम एक्सुवेलि हाबनाय आरोना। बेखौ नायबाय जोङो। नायनायनि उनाव सानबाय आरोना, बिदिथ' जानाय नङा होननानै। एक्सुवेलि रागा जोंखांबाय आंबो। एक्सुवेलि थांफिननानै रायबाय आरोना। आङो एसे रायबाय, बिमाफोरखौबो रायबाय, बिमाफोरनो सोमजायबाय। जाय जायनि गथ' बिसिनाव न'आवनो थांनानै आङो सोमजायहैदों आरोना लोगोफोर, गासिखौबो गथ'खौ बिदि बोरै खालामथाव होननानै। जों एथ' गोजाननिफ्राय खामानि खस्थ' खामानि मावना फैदों आरो नै दा जोङो खस्थ' खालामनानै बोरै साइकेल लानानै थांनो एथ' गोजान होननानै बुंहैदों आरोना जोङो। बे बुंनायाव बिसोरो फैसा हरदोंमोन, फैसा 100 हरदोंमोन आरोना। बेखौबो जोङो लाबोफिनासै आरोना, बेखौबो जों लायासै। होदोंमोन, सासे उन्दै गथ'आ लादोंमोन आरोना फैसाखौ। लानायाव आङो फैसाखौ नाङालै होननानै होफिनदो होननानै होफिनथिनदों आरोना आं फैसाखौ। 100ल'खौलाय मा खालामनो, साइकेला ओरैजाय गंथाम गोजोन पाम्पसार जानाय, साइकेल टिपबो पाम्पसार, ओरैजाय टायाराबो जिबाय, मा खालामनो होननानै 100 थाखाखौ होनानै गारबोफिनदों आरोना लोगोफोर। बेखायनो आं खावलायो, नोंथांमोननावबो जुदि उन्दै गथ'फोर दंबा उन्दै गथ'फोरखौ एसे सामलायबानो जाबाय, जाहाथे बेफोरबायदि गाज्रि हाबा मावा। बेखौनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर। नोंथांमोननावबो बिदि गथ'फोर थायोब्ला एक्सुवेलि केयारफुलि थानो होबानो जाबाय। जाहाथे बिदि खामानि मावा। एक्सुवेलि उन्दै गथ'फ्रा जा गोसो बेखौनो मावो आरोना लोगोफोर, सानस'नो हाया, बुजिस'नो हाया। एक्सुवेलि बिसोरखौबो आं बुंहैनाय टाइमाव बिमाया मेरि बिमाया बुंदोंमोन आरोना लोगोफोर, बे गथ'खौ बुनो हायासैमोन नामा नोङो होननानै आंखौ बुंदोंमोन। माने बे उन्दै गथ'खौ आं बोरै बुनो हानो, नङा होमबा लोगोफोर? उन्दै गथ' बुजियानोबा बिसोरखौ आरो बुनानै मा मोननो होननानै आङो बुंना फैदों आरोना लोगोफोर। एक्सुवेलि गथ' मानसिखौ बुनानै मा जानो, नङा होमबा लोगोफोर? माथो खालामबावनो, जि जाबाय जाबायानोसै आरोना होननानै जेबो सानालासिनो फैबाय आरोना। फैसा सैसासो होफैनानै फैबाय जोङो। एक्सुवेलि बिसोरो नारै नारै फैनांबाय आरो, उफाय गैया, खस्थ'यै मस्थ'यैनो फैनांबाय। एक्सुवेलि मा खालामनो आरो, उफाय गैया। गोजानाव खस्थ'यै खामानि हाजिरा मावहैदोंमोन सान्दुं गोसायाव। सान्दुं गोसायाव खस्थ' मावनांबाय आरो ओरैजायबो थाबायनानै फैनांबाय आरोना। खस्थ'आ डाबुल जाहैबाय बिसोरना, हाजिरा मावग्राफोरना। बेबो उन्दै उन्दै गथ'फोर आरोना, 5-6आव फरायनाय गोजामोन बिसोरो। ओइदिनखालि सानदेमोन आरोना लोगोफोर। गथ'फोरखाय ओरैनो न'आव थानानै गेलेबाय थायो होननानै बिसोरखौ ओरैनो दसे सम आलु गायनो लानो थांदोंमोन आरोना लोगोफोर, सानसेनि हाजिरा। एक्सुवेलि बेलेग दिनावथ' बिसोरखौ लेङा, ओरैनो सानदेखायसो बिसोरखौ लांदोंमोन आरो। दिनैनि भिडिअआ बेखिनिसैमोन लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय एबा मोजां मोनबाय होननानै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन।